답타주고 대양아. Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. खुलुमफोर दिनैनि आंनि नैबे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। ओमफ्राय आङो एसे गोबावनि उनावसो दिनै ब्लग लाबोलायबाय। ओमफ्राय भिडिअ मानि सायाव होननानै बुंबा नोंथांमोना नायलांदो अब्लानो मिथिगोन। आं होनब्ला थांनोसै दायो फैबानो लोगोसे। आंजों लोगोआव दङ सार ओरैहाय नर्दे सार हेल' नर्दे सार हेल' थांगासिनो जोङो थांगासिनो दं जोंहा ओइ अर्धेक सहैबाय लामायाव उन्दुनानै मानसि अबस्थायानो जाबावला नायदो नों क'क्राझार टाउन मोनफैबाय नै सिगाङानो थिथागुरि बैसागु प्रग्राम जागासिनो दं जिथि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय खासिबारि आइ लाभ खासिबारि फाइनालि लोगोफोर प्रग्राम जानाय जायगायाव सफैबाय आं दहाय खोथायाखैमोन नङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसाया देग्लायहाय आर्टिस्ट गेट टुगेदार सेथि रंजालि बैसागु बेबायदि फालिथाय लादों आरो स' बेयावहाय जोंखौ इनभाइट खालामनानै जों भिडिअ लाग्रानि आं ब्लग नायनानैहाय होनलाय औ दे नायलांदो सफैबाय दे हाय हेल' नमस्कार क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नै हिन्जाव लानांगोन मेथाइया बे आरो Manisha 답타주고 대양아. बिथाङा खोब रमान्टिक बिथाङा खोब रमान्सआव गोदोनानै दङ नैबे रंजालि बैसागुजों बिथांनि गोसोआ हयथ' उसिफावनानै दंखायो
बरायनो खावलायगोन प्लिज फट' सेशन फट'ग्राफार आवर अफिसियेल फट'ग्राफार बहा गोमाखो खाथियाव फै काम क्लोज एसे क्लोज आपला लोगोफोर थांसै माने प्रग्रामखौ नायजोबनो हाला जोंना लामा गोजानबो ना मोनाबाय थांसै जों दायो गारियाव हाबबाय Nang musik kamu nama? Ah udah. on the way guys दसथा जानोसै लोगोफोर रुमाव सफैबाय नै दायो 11:10 जाबाय ओमफ्राय नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव दासिम गोदान मावनानै साबस्क्राइब खालामदो अब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै बाय बाय